लाइथानाय 1 तारिख नभेम्बर मंगलबार दक्षिण तिसामा हनराम पाराब जेबाबे चीनी आईपीएफटी नि साकाव दक्षिण तिसामानि अंचल कमिटिनि मिसिङाव रांखाव पैसा जबरदस्ती खे लामी हे हियामन बाये नराव प्रेस मिट तंनाय रनि बिसकांव जों बकआउट माना जतन सिरिनि काउट मा सातमान बाये बरवा जों जत दक्षिण तिसामानि अंचलनि लोगो प्रचार बैखे बर फाये जों मीडिया रनि बिसकांव काउट मा थायाथेनि सालाये नालेन बाये मीडिया रनो बादखे खापां खापजा मस्कां थरो याफायो आरो बाये लाइथानायो जेबाबे दक्षिण तिसामा हनराम पाराव चीनी आईपीएफटी रनि साकाव जेबाबे मीडिया रो गारि भाइरल खेम अब सत्तर किना आबन बये जों दिनै बो प्रेस मिट दियो जतन जों सिरिन दङ आरो बये आबरा जे चीनी आईपीएफटी नि साकाव बदनान खेये रांखौ पैसा लुटपाट खे खांलामी पार्टी फान्ड मा फान्ड आबारे हिये आरो जेबाबे आरो हनराम पाराव गेहा ब्रै बुरचो रन साकाव जाते जा काउफिनो काउनो खे बनावे सायमन बाव दिनिया मीडिया रन साकाव ब खुप सिरिमुनो जों जतन साकाव प काहाम खे जेला थौ हिये साख्ले नारिमसे आथुआ जेबाबे गाव मीडिया का सामन काउट माखे आईपीएफटी आरो इनवॉल्व दङ आरि यामा अब जों जाथाय खेपेने हा जाथाय खेपेने मे अब सम्पूर्ण ब्राव गाव बये अब बुटो मानथियो सुये सामकावसे अब कुनो आबरो आईपीएफटी नि कुनो डिसन लाये आबरखे रांखौ फैसा ला दिमो आबरो डिसन ला मक्रे आबनो नफोरनो सिनाय जे बुं मिनिस्टार नो बदनाम खेनी मुहाया खेनी ये ब्राव आबले ब्राव नो बुनो फुटु सो खे इनवॉल्व खे ब्राव भाइरल खेमसे हिंखे तावले नांगले जे नाराव कांचनपुर आईपीएफटी नि ओंगे नारले जे अब न्यूज नते नाराव मासु एक्शन लानि हिंगे चमो रावले तंग तंफि जों अब ब्राव जे भाइरल खेमना जों एक्शन लानि हे चमया जाते जों न हामयामा खांचाया मार न खांचामी आरखे ब्राव परसेंटेज खामित मामी हमन बये जों ब काहाम खे जों बाखसे तावन जराफो जों महाप ब्रांथियो खांलाम पार्टी बाइखे आरखे आदाय खेला दिहे ब्राव न जे काउट मा साये ब्राव सामन बये जों दिनियो साख्लाये जतन खारिमसे अब मिनिस्टार न जेबाबेयो खां बंफो जरित दङ यामन बपांगले जों डिविजन कमिटी बाइखे आबना डिविजन लायके जों दिनियो ले जों आबना महाप जों आरके खिनाय आरके सुनाय आरके जों स्टेप लाने हे जों डिविजन लाने मपेको पार्टी बाइखे जों आबना या बुआ खे ने देबा खे एदे अब या बुरुका जों आबना जतन सिरिम चुमके पारा खहा आचाइमो फराइमो जों खबा खाव तिस्लाव आरि देला लायहा बा ब्राउनि सिगां खबा खाव चिरिलाय तिमो देवहा आबदिन मारुनि कक मावासे ब्राउ रिलायला लायफंना किन्तु चिनि पार्टी बायो ब्राउनो आरखे मालानाय आरखे ब्राउनि थियो थांला दिहे पार्टी बायदि सनला महख्रय चिनि ब्रमनां प्रेम कुमार सारनफ न ब्राव फसियो बुं बरो तोये एडवाइस दिए आरखे बुं आरो लालाय रिलाय थियो बुं तंमी आबफ जों सह बे आरो पारानदु सहफ बुंनो आरो तंसिमो आरखे गेहाफ सामेया मावमी इनके जों सियो जे आबरो कैमेरा बाइखे बुनो फिट खे बिनि फटो रुनो कारिये आबरखे मुहाया के बुनो खेमसे आरो कुनो प्रेम कुमार मिनिस्टार फ इनवॉल्व मक्रे तंसिमो क्रोय दिनियो जों बरवा या खिलाय थानाय जेबाबे जों खबर लांबोन उमा विभिन्न चैनल रन उमा अब सत्य घटनाया अब काउफिसे अब काउफिम बाय जों दिनियो बर न जों जतन सिरिनि ये जों बरवा खुंलाया
কমলামা সালায়ে বড় ন জং কাথক ম যতন সিরিমু বড় ন থা যতন খাপচা